गिबियावनो जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होनदों बे मोजां सम आरो हेफाजाबनि थाखाय लोगोसे बेंबारि पासरेटनि सिङाव लाइमोन आरो आइजोफोरनि बे जयेन्टलि जि 59 एनुअल कनफारेन्सनि दिनैनि बे फर्स्ट सेसन इयुथ सेसनखौ दैदेनलांनाय क्राइस्ट इयुथ फेल'शिपनि मानगोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो लोगोसे बे बेंबारि पासरेटनि बिबानगिरि गाहाय दौरिजों लोगोसे डिकन केटेकिस्टफोर आरो पासरेटनि मानगोनां गेदेमा नोंथांमोन आरो पासरेटनि सिङाव थानाय जेसेबां बे जथुमायावहाय डेलिगेट हिसाबै हेफाजाब लाफैनाय ख्रिस्ट'नि फोथायारि मण्डली नोंथांमोन आं गासैनोबो प्रभु जिसुनि मुङै आंनि गोजोननाय आरो हामग्लायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो बावहरबाय जिसुनि हेफाजाब हामबाय होनदों नोंथांमोना अननायजों मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों फालि आर'नाइजों बरायबाय बे समावहाय जोङो दान्दिसे सम जेखौनाखि नोंथांमोना आसा खालामदों बे प्रथम सेसनाव बिखेखै स्पेसियेलिस्ट लाइमोनफोरनि थाखाय जोहोलाव आरो सिख्लाफोरनि थाखाय मोनसे सेसननि थाखाय इसोरनि बोसोन बुंनो नोंथांमोना हांख्रायबोदों दिनै इसोरनि अननायजों नोंथांमोनजों लोगोसे नुज्लायबाय नोंथांमोननि आयदा होनाय बायदि बे आयदानि सायावनो गोहोम खोख्लैनानै आङो जागायजेनगोन बुक अफ प्रभाब्स बोसोन बिजाबनिफ्राय आङो आयदाखौ हरदों आरो बे बोसोन बिजाबाखौहाय जोङो जुदि अध्ययन खालामोब्ला जोङो बेयावहाय नुनो मोनो जे ऐश्वरिक जिबनखौ माबायदि खुंनांगौ बिनि गियाननि बिसय बे बोसोन बिजाबावहाय खोब मोजाङै लिरदों बे बिजाबखौहाय गोदो इस्राएलफोरनि समाव लिरदोंमोनब्लाबो दानि मुगानि लाइमोनफोरा अर्थात स्टुडेन्टफ्रा बेखौ स्टाडि खालामोब्ला गियाननि बिसयावहाय बेखौ खोब मोजां सोलोंनायनि गेजेरजों मुलाम्फा जानायनि गेजेरजों इसोरनि खाथियावहाय सहैनो हानाय बा लोगोसे थानो हानाय मोनसे राहाखौहाय होदों आरो बेखौहाय between from 1015 and 975 BC बिनि गेजेरावहाय लिरनाय जादोंमोन आरोखि दा जियानो जाया आं बेखौ इन्ट्रडाक्सन हिसाबै एसे नमुनाखौ होबाय बे प्रिचिंआवहाय खोब मोजां इन्ट्रडाक्सनखौ होनो हाया समनि आंखाल बेवहायनो आङो आयदानि सायाव थोंजोङै थांनो नागिरदों थ' बिखेखै इयुथफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल सेसन मोनसे दङ आरो बेलासे आइजोफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल सेसन दङ आइजोफ्रा दासान आइजोफोरनि थाखाय जोंनि थाखाय जेबो माथो बुङासै होननानै ना जेसेबां हागौ एसे आं लगायलांनो नाजागोन आरोखि ना नोंथांमोननि थाखाय सायख'ना दोनखानाय आयदाबो दङ आलासिबो दङ निस्सय नोंथांमोनाबो खोनानो मोनगोन थ' जोनोमनि खौरांखौ रायलायनो थाङोब्ला थैनायनि खौरांखौबो रायलायनो गोनां जायो थ' थैनायनि खौरांखौ रायलायनो थाङोब्ला जोनोमनि खौरांखौबो रायलायनो गोनां जायो गोजाम रदायखौ रायलायनो थाङोब्ला गोदान रदायनिबो खौरांखौ लाबोनो गोनां जायो बेवखायनो दिनै मोजां मोनदों आङो बिमाफ्राबो जे फिसाफोरखौबो लाफानानै बे सभाखौ खुंदों खोब मोजां जादों बेवखायनो बिमाफोरनाबो जिखौ शिक्षा नांगौ बेखौ बिमाफ्राबो मिथिनांगौ आरो फिसाफोरनो जि शिक्षा नांगौ बेखौ फिसाफ्राबो मिथिनांगौ बिमा फिसानि गेजेराव बिफाफोरनि गेजेराव मोनसे मिथिनो गोनां माखासे बिसयफोर थायो
फै दायो जोंनि बिसया बेनो बोसोन बिजाब 19:21 आंनि भाषाफ्रा हयथ' एसे लगायमेदेर जानो हागौ सानजाथिंनिबो जानो हागौ दरंनिबो जानो हागौ सोनाब रायजोथिंनिबो जानो हागौ तो बेंगलथिंनिफ्रायबो हयथ' फंसे फंनै फैदेरनो हागौ आरोखि तो जियानो जाया जेरै फैयो बिदिनो आङो लगायलांसै नोङो परामर्शखौ लायोब्ला आरो सोलोंब्ला सानसे गियानि मानसि जाथारगोन खोब मोजां बोसोन बि जों बेखौ दायो उल्थायै फरायनि गियानि मानसि जानोब्ला ना गियानि मानसि जानोब्ला परामर्शखौ लानांगोन आरो सोलोंनानै जे शिक्षाखौ मोनबाय बेखौ एप्लाइ खालाम जों साफ्रोमबो सोलोंनानै जि शिक्षाखौ जोङो मोनबाय बेखौहाय एप्लाइ खालामनांगौ बे बोसोनावहाय बे आयदायावहाय मोनथाम सोदोबा हाबनानै दङ मा हाबना दङ परामर्श नाम्बार 1 पइन्टआ परामर्श आरो नाम्बार 2 शिक्षा नाम्बार 2 आ शिक्षा नाम्बार 3 आ गियान आरो बे मोनथामनि गेजेरावहाय बांसिनै हाइलाइट खालामनांगौआ गियाननि बिषय ना गियाननि बिषय तो परामर्श आरो शिक्षा बेखौ जास्ट एसे टाच खालामनांगोन नाथाय गियाननि सायाव बांसिनै हाइलाइट खालामनांगौ होननानै जोंहा पाद्रि बसुमतारियाबो बेखौ अभारफुन माने खावलायहरदों आरोखि जे समावहाय बिथाङा बे कनफारेन्सनि थाखाय खौरां बुंनो कन्टेक्ट खालामदोंमोन बे समावनो तो फै जों आरज खालामनि अनसुला आफा इसोर जोंखौ हामबाय होनदों बे समायना फुंबिलि आरो गोदान सोरजिनाय बे मिथिंगाखौ नुहोनायजों लोगोसे जों गासैखौबो नोङो गोरोबहोबाय नोंनि थैजों फसंनाय बे गोथार हादु बारथुलनो गिर्जायावहाय जों बेंबारि पासरेटनिफ्राय गासैबो ज' जानानै दिनैनि बे 59थि बोसोरारि जथुम्माखौ खुंदों आरो बे जथुम्मानि गेजेरजों नोंनि बोसोनखौ जोङो सावरायनो थाखाय थामथिम जादों जे आयदाखौ जोङो फरायबाय बे आयदानि सायावनो गोहोम खोख्लैनानै जों जि सावरायगोन बेयाव जुथुमफैनाय साफ्रोमखौबो नोङो थामथिम खालामदो गोसोनि गासै दुखु दाहा समस्याफोरखौ दिनै सानसे नोङो बोखारनानै होदो बयनोबो धैर्य होदो गोथार गोसो नोङो दान खालामदो गासै बेराम आजार दुखु खैफोद सैसोनांगौनिफ्राय नोङो रैखाथि होदो औ आफा इसोर नोंनि गोथार जिउजोंनो नोङो सुफुंदो बुंग्रा खोनासंग्रा साफ्रोमखौबो नोंनि आत्माजोंनो दैदेन आरो हेफाजाब खालामदो बेखौनो बिबाय जोंनि बासायगिरि यीशु ख्रीष्टनि मुङाव आमेन अनुरोध खालामदों असमियानिफ्राय जायफोरा असमिया बाइबेल लाबोदों असमियाखौ नाय बर'नि जिथु लेंगुवेजआ हयथ' बबेबा खेथ्रआव एसे सेटिसफेक्टरि नङाबो जानो हागौ आसामिसाव जिथु लिरदों एकदम माने हयथ' सेटिसफेक्टरि माने जेखा थोंगोरहै नांगौ बे लेंगुवेजखौ आसामिसाव सोनानै होदों आसामिसाव ओरैबायदि लिरदों তুমি শেষ বয়সত জ্ঞানী হবৰ নিমিত্তে পৰামৰ্শ শুনা আৰু শিক্ষা গ্ৰহণ কৰা খনছে ফৰাইবাवगोन দেই তুমি শেষ বয়সত জ্ঞানী হবৰ নিমিত্তে পৰামৰ্শ শুনা আৰু শিক্ষা গ্ৰহণ কৰা তো बर'आवहाय नोङो परामर्शखौ लायोब्ला आरो सोलोंब्ला
सानसे गियानि मानसि जाथारगोन ना बर' मिडियामाव फरायग्राफ्रा बर'जोंसो स्पष्ट जायो आसामिस मिडियामाव फरायग्राफ्रा आसामिसखौ फरायब्लासो बाथ्राफ्रा फैयो आरो बुजिनो गोरलै जायो आरोखि ना थ' आंबो बांसिन आसामिसखौ माने फरायनाय जायो थ' जियानो जाया जों जुदि बेस्ट प्लेयार जानो नागिरोब्ला क्रसार मोनसे कर्स लानांगोन सोरबा टिचारनि गेजेरजों बा गुरुनि गेजेरजों ना होमबासो नोंथाङा बेस्ट प्लेयार फुटबल प्लेयार जानो हागोन ना बेस्ट फुटबल प्लेयार जानो हागोन थ' नोंथाङा जुदि सासे बक्सिंआवहाय चेम्पियन जानो नागिरदोंब्ला सासे बक्सारमेन ना जायहानोखि बक्सारनि सायाव नलेज दङ रोंगौथि दङ बेफोरबायदि सासे मेचियर टिचार हिसाबै नोंथाङा लानांगोन गुरु हिसाबै लानांगोन बिथांनिफ्राय जेब्ला आदब खायदाखौ मोनबाय अब्लासो नोंथाङा चेम्पियन जानो हागोन दा स्पर्ट्सनि बेलायावनो बुं बा सेकुलार एडुकेसननि बेलायावनो बुं बा रिलिजियासनि बेलायावनो बुं अर्थात धर्मीय जिबननि बेलायावनो बुं जोङो सासे गुरु हमनांगोन आरोखि ना सासे शिक्षक बा सासे टिचारखौ जोङो हमनांगोन नोंथाङा सासे स्टुडेन्ट नङाब्लाबो सासे साधारन मानसिब्लाबो जों बे संसाराव थांना थानाय लाइफआवहाय सासे गुरु हमथारनांगोन गावनि जिबननि थाखाय थ' जायहा बेबायदि गुरु हमबाय बिसोरनि परामर्शखौ बा शिक्षाफोरखौ लायोब्ला जों सानसे लाइफआवहाय साक्सेसफुल जागोन बा गियानि मानसि जानो हागोन जोबोद मोजां ने जोङो साधारन हिसाबै नायोब्ला थ' बेबायदि धर्मीय जिबनावहाय जेब्ला जोङो नायो इसोरखौ मोननो थाखाय एबा इसोरनि गियानखौ मोननो थाखाय दिनै संसाराव गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो गोबां मानसिफ्रानो पिलग्रिमेज खालामदोंना तीर्थ जात्रा मानो खालामदों मानो बिसोरो तीर्थ जात्रा खालामदों पिलग्रिमेज मानो खालामदों इसोरखौ मोननो थाखाय एबा इसोरनि गियानखौ मोननो थाखाय बिसोरो पिलग्रिमेज बा तीर्थ जात्रा खालामदों जों उदाहरन सुरुपै जोङो मोननो हायो ना थ' मोनसे मेडिटेसन मोनसे ध्यान तपस्या जोङो सेकुलारावबो मोनबोनो हायो जे बुद्धदेब ना बिथाङाबो सानसे समावहाय मेडिटेसन खालामदोंमोन तपस्या खालामदोंमोन आरो जों बेबायदि मोननो हायो ना थ' रत्नाकर दैस्य बिथांमोना तपस्या खालामदोंमोन फापनिफ्राय बा फापनिफ्राय माने बिसोरो मा खारग'नायखौ प्रायश्चित जानायखौ मुक्ति मोननायखौ बिसोरो इच्छा खालामदोंमोन बेखायनो लाइफआवहाय बिसोरो तपस्या खालामदोंमोन इसोरखौ नागिरदोंमोन इसोरखौ मोननो हास्थायदोंमोन इसोरनि गियान इसोरनि गोहोखौ बिसोरो मोननो हास्थायदोंमोन दिनै बुद्धदेब जेखुनाखि जोङो बुद्धिस्टफोर होनना बुङो ना चाइनायावहाय बेफोरो बांसिन माने सोलिदों आरोखि ना बुद्धिस्ट मानसिफोर थ' बिसोरो बे बुद्धदेबखौनो मानियो थ' बेहा मोनसे इसोरनि गोहो थानायखाय थ' मोनसे सोमोनांथावना खामानि मावनो हानायखाय बियो मानसिफोरनि गेजेराव गोबां खामानि मावनो हादोंमोन माबायदि मावनो हादोंमोन बेबो लाइफआवहाय मेडिटेसन खालामदोंमोन बा ध्यान अर्थात तपस्या खालामनायनि गेजेरजों मोननो हादोंमोन थ' से राजा 3 सिरि जों जेब्ला बेखौ फरायगोन लिरना लानो हागोन थ' आं जे हायो फंसे फंनै बुंलांगोन बा बाइबेलनि भार्सफोरखौ आं बुंलांगोन बेवहाय लिरनाय दङ सानसेखालि
राजा सलुमना जेब्ला उन्दुनानै दङमोन बेखौ इसोरा दर्शन होदों आरो बुंदों मा होनना बुंदों इसोरा बुंदों नोङो आंनिफ्राय मा हास्थायो बेखौनो आङो होगोन नोङो आंनिफ्राय मा हास्थायो बेखौनो आङो नोंनो होगोन नोङो बिदो बा सिमाङावहाय इसोरा डाइरेक्टलि दर्शन होनानै राजा सामुएलजों रायज्लायदों सामुएल नङा सल'मन राजा सल'मनजों बियो रायज्लायदों थ' राजा सल'मना मा बुंदों बिनि फिननायखौ जोङो नायनो सेथि राजा 3:9 लिरदों सल'मना बुंबाय बिनि रायजोआव जेसेबां रायजोफोर दङ ना नोंनि बे रायुतफोरखौ सासन खालामनो आरो मोजां गाज्रि बिजिरनो हानाय गियान आरो आखल नोङो बे गावनि लेंनो होदो होनना बुंदों बिनि रायजोआव थानाय गासै रायुतफोरखौ मोजां गाज्रि बिजिरनानै बा बिजिरनो हानाय बेबायदि गियान आरो आखलखौ इसोरनिफ्राय बिदों इसोरा माबा मोनसे सानदोंमोन किन्तु बियो बिबाय माबा मोनसे ना मालाबाबो इसोरा सानाखैमोन जे बियो बेबायदि बिगोन होननानै थ' सल'मननि जिउआवहाय माबायदि इसोरनि प्रति मोनसे भक्ति दङमोन ना आसामिसावबो बुंलांनांगोन ना एसे जोंहा आफादगिरि दङ आरो इयुथनि दङ एसे थ' जियानो जाया सल'मन যেতিয়া শুই আছিল তেতিয়া ঈশ্বৰে তেওঁক দৰ্শন দিলে আৰু সেই দৰ্শনত তেওঁক ক'লে যে তোমাক কি লাগে তুমি খোজা তোমাক কি লাগে তেতিয়া তুমি খোজা তাকে মই তোমাক দিম প্ৰথম ৰাজা বুলি 3:5 এইটো খুব ধুনীয়াকৈ লিখিছে আৰু ইয়াৰ ৰিপ্লাইটো সলোমনে কেনেকৈ দিছে সেইটো 3:9 আমি সেইটো পাওঁ তেওঁ কি বিচাৰিলে তেওঁৰ সকলো ৰাজ্য তেওঁ শান্তিৰে সম্ভালিবৰ কাৰণে চলাবৰ কাৰণে জ্ঞান বিচাৰিলে ঈশ্বৰৰ পৰা জ্ঞান বিচাৰিছে थ' सेथि राजा 3:10 जोङो मोनबावो सल'मननि बेबायदि बोर मोननो खावलायनायाव फोरबोआ खुसि जादों होननानै बुंदों जोबोद खुसि जादों बे गियान आरो आखलखौ बिनायनि थाखाय सल'मনৰ প্ৰাৰ্থনাৰ যোগেদি ঈশ্বৰে সন্তুষ্ট হৈছে কাৰণ তেওঁ জ্ঞানৰ বিষয়ে ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছে আশীৰ্বাদ পাবলৈ বিচাৰিলে আৰু তেওঁৰ প্ৰাৰ্থনাই কি তেওঁৰ গোটেই ৰাজ্যখনক উত্তম ৰূপে প্ৰশাসন কৰিবলৈ উত্তম ৰূপে চলাবলৈ কাৰণে তো প্ৰথম ৰাজা বুলি 3:11 লিখিছে से राजा 3:10 बुंदों आरो इसोरा बेखौ होनदों अर्थात सल'मनखौ बुंदों नोङो गोबाव जोरनो हास्थाया लाबानो एबा दोहोन सम्पति बिया लाबानो आरो गावनि शत्रुफोरखौ संहार खालामनो जर मोननो खावलाया लाबानो सयथि आरो न्यायजों बिसार खालामनोसो आखल आरो गियान मोननो आंनियाव आरज खालामबाय जोबोद मोजां बाथ्रा ना बेवहाय इसोरा स्पष्ट आरोबाव बुंखांनानै होदों राजा सल'मननि जिउआवहाय बियो सयथि आरो न्यायजों बिसार खालामनोसो आखल आरो गियानखौ मोननो आंनियाव आरज खालामबाय होननानै बुंदों बेखौ बिनायखाय इसोरा खुसि जादों जोबोद खुसि जादों जों जेब्ला
बाइबेलाव नायबावो इसोरा बे सल'मननि गेजेरजों बुंबावदों दाबिदा जेरै थाबायदों बेबायदि थाबायब्ला आङो मानसिनि आयुखौहाय अर्थात नोंनि आयुखौहाय फोलावगोन होननानै बुंदों ना दाबिदा जेरै थाबायदों बेबायदि थाबायब्ला आङो नोंनि आयुखौहाय फोलावगोन इसोरा लोगो लोगो मोनसे खौरां होदों प्रतिश्रुति होदों बाथ्रा होदों थ' जोङो मोनबाय जे 1 राजा 10 सिरियावहाय बुंदों बेफोरबायदि सल'मननि गियाननि बाथ्राखौ खोनानानै इसोरनिफ्राय मोननाय बे गियानफोरखौ खोनानानै सेबानि रानियाबो सल'मननि अर्थात सल'मन राजानि बे आखल गियानफोरनि बिसय खोनानानै बिनियावहाय फैदों गोब्राब माखासे सोंलुफोरखौ लानानै सोंथिफोरखौ लानानै बेखौ लोगो हमनानै रायज्लायनो थाखाय थ' मुंदांखा जादों थ' बे लेसननिफ्राय जेब्ला जोङो नायो बेखौनो मोननो हायो ना आशीर्बादखौ मानसिया माब्ला मोनो जों जुदि कुइसन खालामोब्ला आशीर्बादखौ मानसिया माब्ला मोनो আমি এইবিলাক পত্ৰৰ পৰা এইবিলাক বচনৰ পৰা আমি যেতিয়া শিকিলো আমি এটা বিষয় আমি প্ৰশ্ন কৰিব পাৰো আশীৰ্বাদটো আমি কেতিয়া পাব পাৰো जेब्ला मानसिया सम्पूर्ण गुरगौगोन गुरगौआगौमानि मानसिया आशीर्बाद मोननो हाया गुरगनाय जिबनासो आशीर्बादनि जिबन बे गुरगनायालाय माथो बा बे गुरगनायालाय माखौथो बुङो जेरैहाय फर एग्जाम्पल मासे एम्फौ सोमो बे जेब्ला मानबायगोन बिनि सिगाङाव जुदि गन होथेना थायोब्ला बेखौ बारलांनो बेनि थाखाय जोबोद गोब्राब आरो बियो एरायनानै थांनो गोनां जायो बहुत सम लागोन बेखौ एरायनायनि उनावबो जुदि दै मोनोब्ला बे दैसाजों बियो बारलांनो हाया एम्फौ सोमोनि जिबना जोबोद माने दुखुथिया जिबन ना जेब्ला बियो लाथा खानानै सिखिरियावहाय गुस्लायगोन बेखौनो बुङो गुरगनाय जिबन सिखिरि जानाय लोगो लोगो बिनि गासै महर मुसिया सोलायजोबगोन ना बेहा सिगाङाव गां गैयामोन बे गां मोनगोन ना फाख्रा सिख्रा जोबोद समायना भेराइटिस कालारनि जोङो बेखौहाय नुनो मोनो जेराव गोसो बेयावनो बियो बिरलांनो हागोन बिबार बारियावहाय थ' बिनि थाखाय मोनसे जोबोद रंजाथावना बे संसारा मालाबाबो बे संसारखौ बावगारनो हायै बा बेयाव थानो बाथावथाव नङा थ' सिखिरिया आरो सिखिरिखौ मोजां मोनै मानसिया रावबो गैया ना मोनसे गुस्लायनाय मोनसे बे गुरगनाय जिबन आरो बेनो मोनसे आशीर्बादनि जिबन बेखायनो जों मोननो हायो जे কাৰোবাৰ যদি জ্ঞানৰ অভাৱ হৈছে তেন্তে তেওঁ গৰিহণা নকৰাকৈ ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰা सोरहाबा जुदि माबा मोनसे बिसयावहाय गियाननि अभाब जादोंब्ला बियो नेवसियालासिनो जिसुनि खाथियाव प्रार्थना खालाम होननानै बुङो कलसियानि 2:3 सिरियावहाय लिरदों সেই খ্ৰীষ্টতে সকলো জ্ঞান বিদ্যা ধন গুপ্ত হৈ আছে না খ্ৰীষ্টনিयावबो गासै गियान आरो बिद्यानि धोना थाखोमानानै दङ ख्रिस्टखौ नोंथाङा नाजावबायब्ला ख्रिस्टखौ नोंथाङा मोनबायब्ला ख्रिस्टखौ नोंथाङा फोथायबायब्ला बिनाव आरज खालाम नोंथांनि जिउआवहाय मा गोनांथि जानानै दङ मा अभाब दङ नोंथाङा जुदि गियान गैयाब्ला गियाननि अभाब दङब्ला ख्रिस्टनाव बि अब्ला नोंथाङा ख्रिस्टनिफ्राय मोनगोन ख्रिस्टआ नोंथांनो होगोन बे इसोरनि बोसोना बुंदों सासे मार्सिन्दायनि खौरां बुंनो नागिरदों आङो मार्सिन्दाय माने सासे बेपारि बे सानसेखालि गंसे लैथोखौहाय बारलांनो गोनां जानानै फैदोंमोन जेब्ला बियो गाथोनाव थाङो नाव सलायग्राखौ लोगो मोनबाय जे आं बे रुगुंनिफ्राय बै रुगुङाव आं थांगोन
बारलांगोन आंहा मोनसे खामानि दं थुदो बिदिब्ला आरो बे नावआव गाखोबाय जेब्ला नाव सलायग्राया नाव सलायबाय थादों बे समावहाय बियो रायज्लायबाय बेखौ सोंबाय आच्चा नोंथां बे नाव सलायग्रा साख्रिखौ नोंथाङा बोरै मोनखो बियो सोंबाय आरो बे मानसिया बुंबाय नाव सलायग्रा बुंबाय आं बेखौ लेखा फरायनानै मोनाखै आंनि सिगां आफाया बे नावखौ सलायोमोन दायो बियो बोरायबाय बियो हाला बेवखायनो बे नावखौ आङो सलायदों मोनसे परम्परा आफानि नावखौ आं सलायदों बिफानि साख्रिखौहाय फिसालाया मोनबाय आरोखि बेखौ बे बेफारि बे मार्चेन्डाया साननानै लाबाय थिग दङ ससे आरोबाव थांबावबाय मोनसे कुइसन खालामबावबाय आच्चा बे लैथोआ बेसेबां गोथौ बेसेबां गुवार नोंथाङा निश्चय अंक हायो बे बुंबाय आं लेखा फरायाखै आं अंक हाया होनना बुंबाय बिदिब्ला अंकआव नोंथाङा फेल 100आवहाय 30% माइनास बिनि आखायाव 70% दंबावो ससे थांबावनानै आरो सोंबावबाय मा सोंखो जे आच्चा नोंथांखौ आं आरो मोनसे कुइसन सोंबावगोन देलाय सोंसाय माबायदि कुइसन बे लैथोआ बेसेबां स्पिड दङ दाहार दङ बेखौथ' नोंथाङा हागोन बुंनो थाखाय आरो जि गाथोननिफ्राय जोङो फैबाय बै गाथोनखौ मोननो थाखाय खेंस्ला थांनो गोनां जायो नोंथाङा निश्चय साइन्स हायो बियो बुंबाय आं साइन्सबो हाया बिदिबा नोंथाङा साइन्सआवबो फेल 70%निफ्राय 30% माइनास जाबाय बिनि आखायाव दङ 40% बिनि उनाव लोगो लोगो बे नाव सलायग्राया बे मार्चेन्डायखौ बियो सोंबाय मा होनना सोंखो जे नोंथाङाथ' आंनो मोननै सोंबाय कुइसन आं जेनबाय आंथ' फेल जाबाय 40% आंनाव दङ नोंथांनाव दा 100% दङ आंहा मोनसेल' कुइसन बे कुइसनाव जुदि नोंथाङा पास जायोब्ला बासिगोन आरो जुदि फेल जायोब्ला थैगोन एकदम सादा सिदि माने बियो बुंबाय आरो साफा सिदि माने एकदम पुरा साफा क्लियार बुंबाय बियो जे नोंथाङा सानस्रिनो हायो ना हाया मार्चेन्डायखौ सोंबाय आंथ' मालाबाबो सानस्रिफेराखै आं सानस्रिनो हाया बै सिगांथिं नायहरसाय होनना बुंबाय लैथोआवहाय मोनसे गोजौ ढौ जानानै फैदों जोबोद गिदिर मोनसे ढौ जानानै फैदों दा बे नावनिफ्राय बिसोरो बारस्लायनांसिगोन लैथोआव बारनांगोन आरो बिसोरो सानस्रिनांगोन बे नाव सलायग्रायाथ' बे एक्सपार्टखा लैथोनि एम्फौखा बे रुगुंनिफ्राय बै रुगुं सानस्रिनानै बारलांनो हायो बे मार्चेन्डायाथ' हाया जुदि नों हायाब्ला होमबा सेस 100आव एकदम 0 थाबाय लाइमोनफोर आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि लाइमोन बैसोआव गोहो बोलो दङ ना बे मार्चेन्डाया धोन सम्पतिनि सायाव आरो गावनि रोंगौथिनि सायाव बियो सोनारदोंमोन ना সেই বেপাৰীজন সেই মাৰ্চেণ্ডায়ে নিজৰ ধন সম্পত্তিৰ ওপৰত আৰু নিজৰ দক্ষতাৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিছিল बेवखायनो बियो সেইকাৰণে তেওঁ পতন হৈছে बेवखायनो बियो सिलिंखार जाबाय गावनि जिउखौ खोमानो गोनां जानानै फैबाय गोबां बेहा अजस्त्र धन सम्पति दङमोन थाखा फैसा दङमोन रोंगौथि दङमोन जोबोद बियो सालाक सत्तर मानसिमोन नाथाय बे सानस्रिनाय मोनसे गुना गैयैखाय बियो फेलर जाबाय जिबनाव थ' बेफोरबायदि जोंनि जिबनावबो दङ ना जों गावखौ जेब्ला रुजुनानै नायगोन आहा दङ देहानि बोलो आहा दङ मोनसे समायना महर मुस्रि आहा दङ गोबां बे अट्टालिका बिल्डिं बांला थाखा फैसा जेनिबो आंखाल गैया आंहा दङ रोंगौथि बिनि सायावनो जुदि नोंथाङा सोनारोब्ला भरसा खालामोब्ला बे सानसे नोंथांनि जिउखौ बासायनो हानाय नङा जेरै बे मार्चेन्डाया लैथोआवहाय गोदोनो गोनां जादोंमोन बेबायदिनो जोंबो सानसे बे संसारावनो गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाना फैगोन
बाइबेलावहाय लिरनाय दङ जे 1 करिन्थ 1:20 सिरियावहाय इसोरा संसारनि आखलखौ उदायथारै एबा हलाय खालामाखै बा हलाय खालामनानै दिन्थिदों। इसोरा संसारनि आखलखौ उदायथारै हलाय होननानै दिन्थिदों होननानै बुंदों। बे संसारनि जिथु शिक्षा जिथु रोंगौथि बे गासैखौबो इसोरा उदायथारै एबा हलाय होननानैसो सानदों। बे बोसोनखौहाय जोङो मोनदों। लाइमोनफोरा ना जोहोलाव आरो सिख्लाफोरा जोबोद स्ट्रं ना गोहोगोरा जरगोरा बिसोरहा मोनसे आइडिय'लजि दङ मोनसे साइक'लजि दङ नाथाय बेफोर गासैबो इसोरनिफ्राय नङा। बे आइडिय'लजि बा बे साइक'लजि जि दङ लाइमोनफोरहा बेफोरो इसोरनिफ्राय नङा। बेफोरनिफ्राय अर्थात बे जिथु स्ट्रं मोनसे आइडिय'लजि बा साइक'लजि जेसेबां दङ स्ट्रं बेफोराव मोनसे जेननाय आरो जोबनाय दङ। जेरै बे मार्सिन्डाइनि जिबनावहाय जोङो नुनो मोनदोंना बिनि जिबनावबो मोनसे स्ट्रं आइडिय'लजि दङमोन साइक'लजि दङमोन नाथाय बेफोर गासैबो जेननाय आरो जोबनाय दङ। दिनै संसारावहाय बिहेकै लाइमोनफोर गावखौ लुखांनो हायै एबा गियानि मानसि जानो हायै गुबै थांखियालाय माथो जेब्ला जोङो प्रश्न खालामो ना गावखौनो लुखांनो हायै आरो गियानि मानसि जानो हायैनि गुबै थांखियालाय माथो जेब्ला जों मोनसे प्रश्न खालामो जोङो बेनिफ्राय मोननो हायो। माबायदि मोननो हायो? बेनो जादों चाइल्ड मेरिज ना उन्दै बैसोआवहाय हाबा खालामनाय। जेरैहाय एज बारायना होनानै हाबा खालामहोयो ना आरो मा खालामो दौरिखौ फाफ खालामहोनायजों लोगोसे बे हाबायावहाय आशीर्बाद थाया। दानि जेनेरेसनावहाय एसे सोलायबाय एसे सिगाङाव दाबो मालाबा जायो आरोना माने मोनसे पान्च कमिटि थायो ना मोनसे चार्चनि मोनसे अफिस बेरारफोर थायो। हिन्जावसाया जादों 17 बोसोर जानांगौ 18 बोसोर बोसोरसेखौ बारायनानै होनोसै पाद्रिखौ हाबा होनोसै ना बेबायदि बारायना लिरना होनानै हाबा खालामहोयो आरोखि पाद्रिखौ फाफ खालामहोयो दौरिफोरखौ फाफ खालामहोयो। बेफोर गोबां सोलिबोबाय जाबोबाय दौरिफोरनि गेजेराव आंबो सासे बेवहाय मोनसे एक्सपिरियेन्सखौ मोनदों आरोखि ना। बेबायदिथ' थगायनानै हाबाखौ खालामहोबाय फाफ मावहोबाय दौरिखौबो लोगोसे बे हाबायाव आशीर्बाद थाया। बेवहायनो बिनि मोनसे गुबुन उपायालाय माथो जुदि बेबायदि खालामोब्ला मा जायो उपायखौ आं एसे उनाव खोन्थागोन। बेबायदि जुदि खालामोब्ला मा जागोन हारिखौ एबा समाजखौ एबा मण्डलिखौ एबा न'खरखौ जौगानायाव बे चाइल्ड मेरिजआनो हेंथा होयो आरो गुबुंले खालामो। दिनै समाजखौ एबा न'खरखौ एबा हारिखौ बेनो हेंथा होदों गुबुंले खालामदों बे चाइल्ड मेरिजआनो उन्दै बैसोआव हाबा जानायानो माबायदिहाय हेंथा होयो बा माबायदिहाय गुबुंले खालामो। सासे मेच्योर ख्रिस्टियान सेंग्राया सासे मेच्योर ख्रिस्टियान सिख्लाजोंसो हाबा जानांगौ होनना बुङो। बेबायदि हाबायावहाय इसोरनि आशीर्बाद थायो। माने उपाया बेनो मेच्योर जायागौमानि जोंनि फरायनायाबो कमप्लिट जाया ना चाइल्ड मेरिज जानाय लोगो लोगो जों स्टुडेन्ट लाइफआवनो जुदि हाबा जानाय लोगो लोगो हाबा जानानै फरायगोन ना दङ बेबायदि मोजां बिहाव बिखुनजो मोनब्लासो बिहाव बिखुनजोआ बिहामजोखौ फोरोंगोन
गावनि फिसालाखौ फोरोंगोन थ' बेबायदि मोजां अबस्थानि बा मोजां बेबायदि बिहाव बिखुनजो मोनाब्ला बिसोरनि संसारा बे गोरलै बैसोनिफ्रायनो जुरिजेननांगोन आरोखि बिसोरो फरायनाय फारसेबो आधुरा जागोन आरो जिखुनु खामानिनि बेलायावहाय नलेज गैया रोंगौथि गैया बेवहायनो बिसोरो माने गोदावलाबायनाय जागोन आरोखि ना हालाव ना मैयाव बेबायदि बुङो आरोखि ना थ' बिसोरनि गेजेराव मोनसे नांलाय खमलाय जागोन एना एनि जागोन डिभर्सनि लामायाव फैगोन साननैसो बिसोरो रायजो जालायनायनि उनावहाय माने इसान जेरै सोङो ना इसान सोंनाय बायदि बे बिहामजोआ न'आव थांलाय फैलाय ना थ' एसे हौवानि न'आवहाय जेब्ला अभाब फैगोन नांलाय खमलाय जागोन दान्दिसे सम सिरि थाहैनोसै बियो गावनि बिमा बिफानि न'आवहाय ना आरो बानजायनायजों फथायहरनोसै आरो साननैसो उनाव नांलायनानै आरोबाव थांनायसै इसान सोंनाय बायदि ना थ' बिसोरनि जिउआ बिसोरनि न'खरा सुख गैयै जालाङो आरोखि बेनो मोनसे मा न'खरनि समाजनि मण्डलिनि हारिनि मोनसे हेंथाखौ लाबोयो गुबुंले खालामो बेखायनो बुंदों जे जोंनि ख्रिस्टियानफ्रा बिखेखै सासे मेच्युर ख्रिस्टियान सेंग्राया सासे मेच्युर ख्रिस्टियान सिख्लाजोंसो हाबा जानांगौ बेबायदि जायोब्ला जोङो फिजिकेलि संसारिक भाबे हेफाजाबखौथ' मोनखागोनानोसै हेफाजाबखौसो मोनलायखागोनानोसै माने आत्मिक जिबनावबो स्पिरिचुवेल साइडआवबो हेफाजाबखौ मोनगोन ओइ नोंलाय माथो जाखो गोदो जा मेथाइ खनोमोन सेंग्रा समाव जा बाइबेल फरायोमोन जा गिर्जायाव सहभागिता लायोमोन दालाय नों मानोथो माबा बाइबेल फराया खालामसोदों मानोथो आर'ज खालामसोदों बिहिया लासैनो बानजायनाय रावजों बुंनो हागोन थ' बेबायदि माने गावनि बिसायखौहाय हेफाजाब खालामनो हायो बिसायाबो बिहिखौहाय माथो महिला गिर्जायाव थाङा खालामदों नोंलाय माबा बन्धन गुटफ्रावसो माबा गोसो होसारसिनदों माबोरै जाखो होननानै ना मुथि माइरं दोननायफ्रालाय माथो गोदाव सोराव जालांदों हा मुथि माइरं दोननाया हौवानि दायथ' नङा बे हिनजावनि दायथ' ना थ' बेफोरखौ एसे बुंलांनो हायो आरोखि ना स्पिरिचुवेल साइडआवहाय हेफाजाब होलायनो हायो खाथिनि न'खरा फाराफुरिसनि न'खरा बिसोरनावहाय नांलाय खमलाय जाबाय थायो नोंथाङा सासे गोरों गोरा मोनसे न'खर जानानै आत्मिक जिबननि मानसि जानानै बे फाराफुरिसियाव थानाय न'खरनि मानसिखौबो बानजायनो हागोन जे जोंनि ख्रिस्टियान न'खरा बेबायदि हाय हुलुस्थुर जानो नांलाय खमलाय जानाया मोजां नङा जों गासैनि थाखाय मोनसे उदाहरन सुरुपसो जानांगौ ना आत्मिक जिउ ख्रिस्टियान न'खरखौ जोङो खुंनांगौ मोनसे आदर्श जिबनखौ जोङो लुखांनांगौ खुंनांगौ थ' जोङो गिर्जायाव थांलाय फैलाय खालामनांगौ ना जोङो सहभागिता लानांगौ बानजायहैनो हायो बेखायनो मोनसे आत्मिक जिबननि मानसि जोङो जानांगौ बोसोन बिजाबा बेखौनो लिरदों जाहाथे आत्मिक गिबियावनो बुंदोंना इन्ट्रडाक्सननि समावहाय आत्मिक जिबन खुंनो थाखाय मोनसे गियानखौ मोननो थाखाय बे बोसोनखौहाय लिरदों आं मोनसे नंगौ खौरां मोनसे बुंनो नागिरदों माने दिनटु कबि नामटु नुकबि होनदों आरोना आं मुंफोरखौ बुंला आरोखि सानसेखालि गामि दरसेयावनो आरो खाथि न'खराव सानै बिहामजो लानानै फैबाय लोगोसेनो लाबोदों आरोखि सानै बिहामजो सासेखौ ख्रिस्टियान न'खरनिफ्रायनो बिहामजोखौ लाना फैदों ख्रिस्टियान बिहामजो आरो सासेखौ संसारिक माने मोनसे गामिनिफ्राय हिन्दु हिन्जावसाखौ बिहामजो हिसाबै लानानै फैदों ख्रिस्टियाननि हाबा बायदियै बिसोरखौ हाबा होजोब्बाय बे जायनाखि ख्रिस्टियान हिन्जावसा बे ख्रिस्टियान न'खरावहाय बिहामजो जाफैदों बेहा बिखुनजो दङ आरो जायनाखि हिन्दु समाजनिफ्राय ख्रिस्टियान समाजाव फैदों बेहा बिखुनजो गैया महिलाफोरा खोब गोसो होसारना खोनासंदों ना गोसो होनानै खोनासंखानांगोन बे बिसयखौहाय थ' बे बिखुनजो गोनाङा
बिखुनजोआ सानफ्रोमबो मोनानि फुंनि सानजौफुनि गासै समावहाय गावनि बिहामजोखौ फोरोंबाय थायो। माबायदि फोरोङो? बे आलो आलो देरनानै फैदों। मालाबाबो हासिबखौ माने दांफेरै, बोरै सिबनांगौ रोङा, साहाखौ बोरै फुदुंनो रोङा, जेबो रोङा। बिनि फिसालाया मोजां मोनथारनानै लानानै फैदों। लाबोआबाबो दाय जागोन, सासेल' फिसाला। थ' बेवहायनो फुंनि मोनानि सानजौफुनि गासै समावनो जानाय लोंनाय उन्दुनाय गासै समावनो बिखुनजोआ बिहामजोखौ फोरोंबाय थायो। बे बिखुनजो गोनाङासो फोरोंजाबाय। माने बे बुंदों जे गाबोन फुङाव सिखारग्रोनानै बबे खामानिखौ मावजेननांगौ बेखौ फोरोङो। मावजेननायनि उनाव नेक्स्ट टाइम, थार्ड टाइम, फोर्थ टाइम गासैखौबो फारि फारि फोरोंलांबाय थायो बिखुनजोआ बे बिहामजोखौहाय। जोबोद मोजां बाथ्रा, ओरैबायदि मोजां मोजां शिक्षाखौहाय होयो। बेनिफ्राय बेबायदिनो मावबाय, गोसो होसारनानैथ' जाया, सोलोंफैनायसो जागोन ना। मावब्लाबो माने जास्ट प्रेक्टिकेलसो, एक्सपिरियेन्स गैया आरोखि ना। माने हासिब सिबबासो हाद्रिया गावनायावनो नांजोबो, नै बेफोरबायदि आरोखि ना। थ' आच्ছা जियानो जाया, आरो सासेनि बिहामजोनि खुरांखौ आं बुंनो नागिरदों। जायनाखि हिन्दु समाजनि फैबाय, ख्रिस्टियान समाज, ख्रिस्टियान न'खरावहाय बेहा बिहामजो गैया, बिसायल' दङ। आरो बिसाया फुंसानाय लोगो लोगो बे गावनि हाबायाव थांगोन आरो मोनायावसो सफैगोन। बिहिया हारसिं मा मावगोन, मा थागोन, आं बोरै मावगोन, बोरै सामलायगोन, बोरै बेंगोन, बे गावखौनो थट मोना। उमुखियाथ' आंजों लोगोसे हाबा जादों, बे माबायदिथो खामानि मावदों, बोरै न'खरखौ बेंदों, बोरैथो बिहामजो महरै बियो न'खरखौ सामलायदों, र' आंबो नायखोमानि। बिनि सायाव नोजोर हरो, खाथि खाथि नालाय। थिग मोनाबाथाय, एसे खोमसि जाबाथाय बे हिन्दु बिहामजोआ बे ख्रिस्टियान बिहामजो जेराव मोनदों, बिखुनजोआथ' बुं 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 माबा माबि बुंबाय थायो, फोरोंबाय थायो। इन्जुर सेराव फैनानै खोनासंबाय थायो आरोखि बे हिन्दु बिहामजोआ। बिनि बिखुनजोआ बिनि बिहामजोखौ मा फोरोंदों, सिखारग्रोनानै मा खामानिखौ मावजेननांगौ, सेकेन्ड, थार्ड, फोर्थ, फिफ्थ मा मावनांगौ, बिखुनजोआ बिहामजोनो फोरोंबाय थायो। बे बाथ्राखौनो बियो इन्जुराव फैनानै खोनासंबाय थायो, जोबोद ध्यान होनानै। मानसिफ्रा बुङो ना, बेरावबो गानासो होननानै, इन्जुरहाबो खोमा दं होननानै। बिराद साबधान ना, जों जेब्ला रायज्लायखोमागोन सिक्रेट बाथ्राफोरखौहाय, इन्टारनेल माखासे खुरांफोरखौ जोङो बिराद साबधान रायज्लायनो गोनां जायो ना, इन्जुरहाबो खोमा थायो होनना बुङो। बे ख्रिस्टियान बिहामजोआ बिखुनजोनि फोरोंनायखौ मोनसेबो लानो हायाखिसै लाइफआवहाय। जाब्बा जुब्बा बेबायदिनो मावनानै सोलिनानै थांबाय बिहा। जायानाखि सिरि सिरि सिखाव बायदि फैनानै इन्जुराव सिथाबनानै खोनासंदों बै सासे बिखुनजोनि बाथ्राखौहाय, गियाननि बाथ्राफोरखौहाय, आखलनि बाथ्राफोरखौहाय, थ' बै हिन्दु बिहामजोआसो लाजोबबाय। बिनि फोरोंनाय गासै गुन, गासै गियाननि आरो आखलनि बाथ्राफोरखौहाय बै न'खरावसो बे बिखुनजोआ नुनो मोनबाय। बिदिब्ला नायदो, बिनि फोरोंनाया गावनि न'खरावहाय बेरखाङासै, बिनि फोरोंनाया बै फारा फुरिसिनि न'खरावसो बेरखांबाय। थ' निस्सय बेबायदि जायो। बेवहायनो दायो एसे सोलायबाय। जुदि डन बस्क'आवहाय फरायो, कनभेन्टआव जुदि थायोब्ला, बिसोरनि मोनसे स्टुडेन्टनि लाइफआवहाय गासैखौबो फोरोंजोबो ना। फानलु दंफांखौ माबायदि गायो, फान्थाव दंफांखौ माबायदि गायो, बेखौ माबायदि जागायो, माबायदि खदाल जावनांगौ, स्टुडेन्ट लाइफनिफ्रायनो फोरोङो। खिन्थु दायो ओरैबायदि जाबाय, बे मुगाया मोनसे एडुकेटेड जेनेरेसन ना, मोनसे शिक्षित जेनेरेसन, बियो शिक्षित मुगा। दिनै रयेल फेमिलिनि मानसिफोरखौबो, गथ'फोरखौबो डन बस्क'आवहाय दोनहैयो। थ' बेफोरबायदि फेमिलिनि गथ'फोरखौहाय माबायदि खदाल जावहोनो, माबायदि सान्दुङावहाय दोननो, माबायदि बिसोरखौ फानलु जागायहोनो हाया।
बिसोरहा माने आग्लाय बिग्लाय धन सम्पति दङ ना आग्लाय बिग्लाय धन सम्पति दङ बेखायनो दानि मुगायावहाय बेफोरखौ बिसोरबो ट्रेनिंफोरखौ होबांला थ' गोदो होयोमोन आरोखि थ' जियानो जाया थ' बेफोरबायदि रोंगौथिखौ जोङो उन्दैनिफ्रायनो न'खराव थानाय समावनो मोनसे बिमा बिफाहा जोंहा दायथ' दङ गथ'फोरखौ फोरोंनाय ना थ' गथ'फोरखौ फोरोंनाया थ' बिसोर जाहाथे देरनानै लासिं सिं जाया ना दावदैखौ माबायदिहाय माने सेफायनांगौ ना थ' माबायदिहाय बेखौ संनांगौ ना नै बेफोरखौबो रोङै दानि मुगायाव थानो हागौ आरोखि बेखायनो बेफोर गासैखौबो बिमा बिफाया नोजोर होनो गोनां दङ बा फोरोंनो गोनां दङ प्रभाबनि अर्थात बोसोन बिजाबनि 11 अध्याय 14 पदावहाय लिरदों दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन जेराव परामर्श होग्राफोर दं बेयाव खारग'नायाबो दं होननानै बुंदों जोबोद मोजां बाथ्रा दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन बा हारियाबो गोग्लैगोन बा न'खराबो गोग्लैगोन नेक्स्ट जेनेरेशनाबो गोग्लैगोन जेराव परामर्श होग्रा दं बेयाव खारग'नायाबो दं बेनिफ्राय जुदि जोङो बिजिरनानै नायोब्ला दिनै सिटि बायदियावहाय गिदिर समायना गिर्जा न'फोर दङ गोबां बेफोरबायदि जायगाफ्रावहाय बिदेशफ्रावहाय माखासे गिर्जा न'फ्रा नायनायावहाय गिर्जा न' नाथाय सिङाव जेब्ला हाबगोन बे मोनसे शपिं महल जानानै दं मानो जे समावहाय अफिसारफोर दङ जे समावहाय मोजां दैदेनगिरिफोर दङमोन बिसोरो बे गिर्जा न'खौ सामलायदोंमोन बिसोरनि नेक्स्ट जेनेरेशना बिसोरनि बायदि अफिसार हिसाबै उजियासै बिसोरनि बायदि गोरों गोरा हिसाबै उजियासै बिसोरो मोनसे डिसाइपलशिपखौ बानायबोनो हायाखिसै इनकामावहाय बिसोरहा गैया जाबाय सिटियावहाय मोनसे गिदिर गिर्जा न' थायोब्ला बेफोरावहाय गोबां लाइटनि बिल मोनसे टेक्स होनो गोनां बेफोरबायदि जानानै फैयो बेफोरखौ होनो हायैयावहाय बेफोरो निलाम थाङो सोरबा बायस'यो आरो बेफोरखौनो बायनानै बेफोरखौ मा खालामो शपिं महल खालामो बेफोरबायदि बेवहायनो जोंहा मोनसे खिस्यकरम डिसाइपलशिप गुनफ्रा जोंहा थानांगौ ना बे पदनिफ्राय जों बेखौनो मोनदों दैदेनग्रा गैयाब्ला जाथिया गोग्लैगोन न'खरा गोग्लैगोन एबा मण्डलिया गोग्लैगोन समाजा गोग्लैलांगोन जेरावहाय परामर्श होग्रा दङ बेयावहाय खारग'नायाबो दं परामर्श होग्राखौ जोंनो नांगौ ना औवा जुफाखौ हमथानो थाखाय औवा बोरायखौ दोननांगोन ना बेसो हमथानानै लाखिगोन नङाब्ला औवा गोरलैया गोख्रों नङा बियो देरलांगोन आरो सानसे बियो माने गोग्लैजोबगोन नै बेफोरबायदि माखासे बाथ्राखौहाय बेयाव बुंनाय जादों आरोखि बाइबेलखौ जेब्ला जोङो बिजिरनानै नायो गियाननि बिसयहाय मोनसे किवर्ड दङ होनना बुंदों ना मोनसे साबि बेखौ बे पदखौ जेब्ला जोङो फरायगोन अब्ला बे गियाननि बाथ्राया माने बेरखांजोबो नुजाजोबो स्रायैनो थ' बोसोन बिजाब 22 बालाब 6 सिरि हितु पदेश 22 अध्याय 6 पद बेवहाय लिरदों माब्रै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन आसामिसाव लिरदों लरा तार चलिबलगिया पद अनुसारे शिक्षा दिया ताते कि बुरा हलेও ताक नेरिब बे मोनसे गियाननि साबि बियो किवर्ड बाइबेलावहाय जों बेखौहाय मोनदों जों जेसेबां हागौ गथ'फोरखौ उन्दै समावनो हार्ड स्टाडि हार्ड लेबार जों खालामहोनांगौ जों गोबां बिमा बिफाफ्रा एकदम बजबनानै लायो अनो ना हार्ड लेबार खालामहोनो जोङो बायो बेखायनो फरायनायनि खेथ्रआवहाय स्टाडिनि खेथ्रआवहाय बिसोरो दुरबल जायो
जों जेसेबां हागौ उन्दै बैसोआवनो हार्ड स्टाडिखौ होनांगौ माने दानि इंलिश मिडियामाव जुदि फोरोङोब्ला गथ'फ्रा गावनि लेखानि बेगखौनो बानानै लानो हायै गावनिख्रुइबो बेगनि उजना रासिन गिलिर ना बिमा बिफाफ्रा दोनहैनो गोनां जायो बेनि थाखायनो अबयसे दा एसे माने रिडिउस खालामबाय सरकारा माखासे नियमफोरखौ बानायनानै अब्लाबो गथ'नि थाखाय बे मोनसे माने बोखांनो हायै लानो हायै बेबायदि उजननि मोनसे बेग थ' उन्दै समावनो जोङो हार्ड स्टाडि हार्ड स्ट्रागल हार्ड लेबारखौ जोङो खालामहोनांगौ गथ'फोरखौ अब्लासो बिसोरनि जिथु माइन्डखौ जोङो फुरा गुलि होनानै बिसोरखौ माने मा लाबोनो हागोन डेभेलप खालामहोनो हागोन थ' आरो बेबायदि बिसोरनि फिजिकेलि मेन्टेलि स्पिरिचुवेलि गासै बिथिङावहाय ग्रथ जानाय माखासे मोजां खायद'फोरा ओंखारबोदों बेफोरखौबो जोङो होनांगौ बेफोरजों जोङो फरायनो हायो आरोखि थ' जों जि बाथ्राखौ उन्दै समावहाय फोरोंगोन ना बे बाथ्राखौहाय बे बिसयखौहाय बियो बोरायजासे मालाबाबो बावगारनाय नङा बे डेभिडनि खौरांखौहाय बै सामसननि खौरांखौहाय बै मरियम आरो जसेफनि खौरांखौहाय जिसुनि खौरांखौहाय सानडे स्कुलावनो आङो सोलोंबोदों बे पदखौ आङो सानडे स्कुलाव मुखस्थ' खालामनायानो दाबो दङ आंहा 50टा पद मुखस्थ' दङ बे साखि होगोन सानसे नै बेबायदि बोरायब्लाबो बे साखि होगोन गाज्रि मोनाब्ला जों एसे गसंनि आरो जों मोनसे खरास रोजाबनि दैसा बादि गोजोननाय दं आंहा दैमा बादि गोजोननाय दं आंहा दैमु बायदि रंजानाय दं आंहा दैसाबादि गोजोननाय दैसाबादि गोजोननाय दं आंहा लैथोमाबादि गोजोननाय लैथोमाबादि गोजोननाय दं आंहा मुबादि रंजानाय दैमुबादि रंजानाय दं आंहा मुबादि रंजानाय दैमुबादि रंजानाय दं आंहा जों मोनसे रुजुनानै नायनि बुकुल दंफां नोंथांमोना गासिबो बेखौ सिनायो बुकुल दंफां बेखौ जोङो न' खाथियाव सेस्ला सेराव गायो एबा लामायावहाय जोङो गायो एबा गिर्जा केम्पासनि मोखाङाव जों गायो बेनिफ्राय बेखौ समायहोनोबो एबा सायखं मोननो थाखायबो जों बेखौहाय गायो बेनिफ्राय जुदि मोजां जायफ्रुफ्रु खालामनोब्ला बे दंफांनिफ्राय जुदि जोङो सायख्लुम मोननोब्ला जों मा खालामनांगोन देरबोनायनिफ्रायनो बिनि दालाइफोरखौ जोङो फाहाय होनांगोन आरोना साइजनि खालामनांगोन गोरलै समनिफ्रायनो बिनि दालाइखौहाय बबेखौबा दालाइखौ जोङो दानना गारनांगोन बबेखौबा दालाइखौहाय जोङो फदबनानै मोजां समायना खालामनांगोन सानसे बियो देरलांनायजों बे जायफ्रुफ्रु जागोन आरो बिनिफ्राय जोङो मोनसे थाजिम बारखौ मोनगोन बिनि सायखङाव जिरायनानै जोङो आराम मोनगोन आरोखि ना खोब गोजोननाय मोनगोन थाजिम मोनगोन गावखौनो थ' थिग बेबायदि बे बुकुल दंफांखौ जेरै नोंथाङा जोथोन लादोंमोन केयार लादोंमोन समायना जेरै खालामदों बेबायदिनो बिमा बिफाफ्रा बुङो बे नुनाय जोहोलाव सेंग्राफ्रानो बे नुनाय लाइमोनफ्रानो बे नुहुरनाय आंनि बे गथ'फ्रानो जोंनि सम्पति थिग दङ
जेसेबां सम्पति दङ बिनि गेजेरावहाय गथ'फ्रानो बेसेन गोसा सम्पति बिसोरनि जोंनि सम्पति बिसोर बुङो सानसे बिसोरनो जोंखौ फिसिगोन जोंखौ अनगोन जोंखौ जाहोगोन जोंखौ जोथोन लागोन मोनसे भरसा दङ जुदि बिमा बिफाहा बेबायदि थांखि दङब्ला मोनसे सिमां दङब्ला गथ'नि प्रति बेहा मोनसे थांखि थानांगोन पितृ मातृ সদায় কয় যে নিজ পুত্ৰৰ প্ৰতি এটা আশা আকাংক্ষা আছে এটা উদ্দেশ্য আছে আমি যেতিয়া বয়োবৃদ্ধ বৃদ্ধা হম সেই সময়ত আমাক যত্ন ল'ব সেই সময়ত আমাক মৰম কৰিব সেই সময়ত আমাক সম্ভালিব সেই সময়ত আমাক প্ৰেম কৰিব এই ল'ৰা ছোৱালীবিলাকে আমাৰ এতিয়া বৰ্তমান বহুমূলীয়া সম্পদ আমাৰ যিমান সম্পত্তি আছে এই ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে আমি ব্যৱহাৰ কৰিছোঁ ব্যয় কৰিছোঁ তো बेबायदि होननानै जुदि बे गथ'खौ फोरोङाब्ला गियान बुद्धि होआब्ला शिक्षा होआब्ला बे गथ'आ सानसे गावनि बिमा बिफाखौ अननो हागोन ना बे गथ'फ्रा गावनि बिमा बिफाखौ जोथोन लानो हागोन ना बे गथ'फ्रा बोराय बुरि समावहाय गावनि बिमा बिफाखौ जाहोनो लोंहोनो आराम आलो गोजोनाव दोननो हागोन ना मालाबाबो हाया नेभार ना मालाबाबो हाया मानोना बे गथ'आ उन्दै समाव मोननांगौ शिक्षाखौ बियो मोनाखिसै मोननांगौ गियान बुद्धिखौ बियो मोनाखिसै मोननांगौ आखलफोरखौ बियो मोनाखिसै बियो जेराव मेराव थानानै देश विदेश थानानै बियो मा जाखो देरबाय बियो नायनानै जेखौ सोलोंबाय खोनानानै जेखौ सोलोंबाय मोजांबाबो गाज्रिब्लाबो गाव जेखौ मोजां मोनबाय गाव जेखौ हास्थायबाय बेखौ सोलोंनानै लाबाय नाथाय बिमा बिफानि प्रति बियो माबायदि रेसपन्स होनांगौ बियो बेखौ सोलोङाखिसै ना बेखायनो बिमा बिफाया जेब्ला बैसोगोरा जायो अब्ला मा बुंगोन बे बोरायालाय मा बुखिबाय थादों बे बुरियालाय माथो बुखिबाय थादों गावनि बिमा बिफाखौ सन्मान होनो रोंला मान होनो रोंला ना तो नै बेफोरबायदि जुदि बिमा बिफाया गथ'निफ्राय मोननो हास्थायदोंब्ला बिसोरनो आंनि सम्पति जोंनि सम्पति बिदि सानदोंब्ला बिदि बुंदोंब्ला बुंनायजों लोगोसे एक्सन ना बुंनायजों लोगोसे बे गथ'खौ मोजां स्कुल मोजां कलेजाव बेखौ फोरोंनो नांगौ अब्ला बुंनो हागोन बे गथ'फ्रानो जोंनि न'खरनि सम्पति जोंहा जेबो गैला जि दङ बिसोरनि फरायनायावहाय जों खरसा खालामो बिसोरखौ स्टेन्ड खालामथारहोगोन बिसोरनि मेगनखौ खेवहोथारगोन बिसोरनि माइन्डआवहाय पुरा ब्रेनखौ ब्रिलियन्ट खालामगोन ना सासे बे संसारावहाय आंनि बिसाखौहाय आइडेन्टिफाइ खालामहोगोन आं जुदि बेबायदि मोनसे गोथों नंगुबै मोनसे थांखि दङब्ला बिमा बिफाया बेखौ हागोन आरो बे गथ'निफ्राय जेखौ हास्थायदों बियो बेखौ मोनगोन बेखायनो जों जेब्ला खुरां बुङो जोंनि खुरां बुंनाया खोब सहज जिखुनु जोङो बुंनो हायो किन्तु जोंनि एक्सन जोंनि मावनाय जोंनि रायज्लायनाय जोंनि साननाय हनाय जोंनि आखल आखु बेफोरखौ लुखांनायासो बेखौ पालन खालामनायासो जोंनि जिउआवहाय मोनसे गोब्राब तो बेखायनो जोङो मोजां स्कुल कलेजावहाय जोंनि गथ'फोरखौहाय सोलोंथाइखौ जोङो होनो थाखाय जोङो नाजानांगौ आरो जोंहा मोनसे बेबायदि थांखि थानांगौ बेखायनो लिरदों प्रभाबावहाय बोसोन बिजाब 1 अध्याय 7 पद ना 1 बालाक 7 सिरियावहाय बुंदों फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि गीतफोरनि 111 नम्बर 10 पदावहाय लिरदों फोरबोखौ गिनायानो आखलनि गुदि तो जों सिगां फरायबाय जे फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि फोरबोखौ गिनायानो आखलनि गुदि बे एखे नाथाय बोसोनखौ एसे सोलायदों ना फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि फोरबोखौ
गिनायानो आखलनि गुदि जिहुवालय भय रखाय गियानर आरम्भन जिहुवालय भय रखाय गियानर आरम्भन थ' बे खोब मोजां बाथ्रा इसोरखौ गिनो आरम्भ खालामनाय लोगो लोगो बिनि जिउआवहाय मोनसे गियाननि बाथ्राया जुरिजेनबाय आरोखि गियाननि बिसय सोलोंजेननाया जागायजेनबाय आरोखि सुरुवात जाबाय आरोखि थ' जों जेब्ला नायो गितफोरनि 34 नाम्बार जि सिरियावहाय गितमाला 34 नाम्बार 10 पदआवहाय जों जेब्ला बेखौहाय आं फरायनो इच्ছা खालामदों ओरैबायदि लिरदों जोहोलाव सिंहफोरहा थोआ जायो आरो बेफोरो रसा नांनानै थैनांगौ अन्थाय फोरबोखौ नागिरग्राफोरहा मोनबो गाहाम मुवाफोरनि थाखाय थोआ जाथारनाय नङा जोबोद मोजां बोसोन बियो जोहोलाव सिंहफोरा मायाव खुमि दङ मायाव खुमि दं बिस्रा ना बोलोआव ना महर मुस्रियाव ना देहायाव जेनिबो माने बिसोरा खुमि गैया जेरावबो बिसोर स्ट्रं जायखौ आक्रमण खालामनो बेखौनो आक्रमण खालामनो हायो जेखौ आङो जानो इच्ছা खालामो बेखौनो जानो हागोन जेराव थांनो गोसो आं बेयावनो थांनो हागोन गोजौनिफ्राय बारनोब्ला गाहायाव बेयावबो बारनो हागोन गाहायनिफ्रायबो गोजौआव सोरखौबा होसोनानैब्लाबो आङो बेखौ आक्रमण खालामनो हागोन ओरैबायदि जरगोरा बोलोगोरा बे सिंहआ जोहोलाव सिंह इसोरनि बोसोना बुंदों जोहोलाव सिंहफोरहाबो थोआ जायो होनना बुंदों बेबायदि जरगोरा बोलोगोरा सिंहआबो मालाबा उदै रसा नांनानै थानो गोनां जायो ना डेका सिंह बुरेও কেতিয়াবা ভোকত থাকিবলগীয়া হয় होनना बुंदों ना भोकत থাকিবলগীয়া जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा मानि खमि दङ बिसोरहा खारनो हानाय बिसोरहा बारनो हानाय सौलायनो हानाय गोसा बुंनो हानाय जेराव गोसो बेयावनो थांनो हानाय जि गोसो बेखौनो मावनो हानाय गासै गोहो बोलो दंजोबो गासै समायनाया दंजोबो जेरावबो जेना आखा फाखा थ' बेफोरबायदियाबो मालाबा लघनाव थानो गोनां जायो होननानै बुंदों ना लघनाव थानो गोनां जायो नेक्स्ट पेराग्राफावहाय बुंदों ना अन्थाइ फोरबोखौ नागिरग्राफोरहा मोनबो गाहाम मुवाफोरनि थाखाय थोआ जाथारनाय नङा जायफ्रा फोरबोखौ नागिरो जायफ्रा फोरबोखौ गियो जायफ्रा फोरबोनि सायाव भरसा दङ बिसोरहा मोनबो मुवाफोरनि थोआ जाथारनाय नङा इसोरा बिसोरखौ जुगायगोन इसोरा बिसोरनो होगोन थ' जोंनि बोलोनि सायाव जोंनि रोंगौथिनि सायाव जोंनि धन सम्पतिनि सायाव जोङो सोनारनो नाङा बेवहाय जेननाय दङ बेवहाय जोबनाय दङ बेवहाय सिलिंखार दङ सानसे बे मानसिया मा जागोन बे संसारावहाय खर' गंलायनो गोनां जागोन उदायथारि जागोन बेवहायनो जों गिबि मा खालामनांगौ इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि होनना बुंदों इसोरखौ गिनायानो इसोरखौ मान होनायानो आखलनि गुदि जों बेखौ गिनो रोंनांगोन जों बेखौहाय मान होनो रोंनांगोन आरो बेनो जोंनि गियाननि स्टार्टिं ना गियाननि जुरिजेननाय जागायजेननाय मोनसे सुरुवात आरोखि जोंहा दानियेलनि बिजाबखौ बेखेवना नायनि दानियेल 1 बालाब दानियेलनि 1 बालाब 14 सिरिनिफ्राय 16-17 सिरिसिम जेब्ला जों बेखौहाय फरायगोन आं फरायबाय थानो इच्ছা खालामाखै
जों जेसेबांहा बाइबेल दङ खायसे सिरि सिरि फरायदो आरो जायफ्रा गैया बिथांमोना लिरनानै लादो न'आव थांनानै स्टाडि खालामदो दानियेला जेब्ला जोहोलाव जे समाव बेहा गोहो बोलो दङमोन ना जे समाव बियो गोहो बोलो गोनांमोन थ' बे समावनो बियो गुबुन मोनसे रायजोआवहाय थाहैनो गोनां जाबाय अर्थात नबुकदनेस्वर राजाया बन्दी खालामनानै लांबाय ना गुबुन मोनसे रायजो जेरावनोखि इसोरखौ मिथिया इसोरखौ सिनाया इसोरखौ खुलुमा बेबायदि मोनसे इसोर मिथियै संसारिक मानसिफोरनि गेजेरावहाय बे दानियेल आरो बेजों लोगोसे साथाम लोगोफोर बेवहाय सहैबाय ना थ' बेवहाय बे दानियेलनि जिथु रायजोनि राजानि राजकारेङावहाय खामानि मावनो थाखाय बा बे राजानि पान पात्र जुगार खालामग्रा दैग्रा जानो थाखाय बेवहाय बिसोरखौ सायख'दों आरो बिनि सिगाङावनो बिसोरखौ टेक्स लागोन ना बिसोरो बन्दी खालामना लांजानाय समावहाय गोबां रसा नांनो गोनां जादोंमोन बिसोरनि जानाय लोंनायफ्रा आरो बिसोरनि थानायफ्रा मेगन मोदै जानो गोनां जादोंमोन लघन थानो गोनां जादोंमोन मोनलोङाखैमोन बिसोरो रानथाबनो गोनां जादोंमोन सेहेराफ्रा डाउन जानो गोनां जादोंमोन बेवहायनो राजाया बिथोन होबाय बे खासिफोरनि गाहायखौहाय बे बिसोरनोबो आरो बे जोंनि मानसिफोरनोबो बिसोरनो मोजां आं जेखौ जायो बे मोनसे खानाखौ बिसोरनोबो जाहो होननानै बुंबाय थ' सानसे बिसोरनि गेजेराव टेस्ट खालामनानै आनजाद लानानै एन्ट्रेन्स लानानैसो बे राजानि राजकारेङावहाय डाइनिं टेबोलावहाय पान पात्र दैग्रा हिसाबै बिसोरखौ सायख'नो हागोन होननानै बुंबाय थ' बेबायदि बिथोन मोननायावहाय बे नपुंसकफोरनि जिथु अध्यक्ष नपुंसक বিলাকৰ যিজন অধ্যক্ষ তেওঁৰ ওচৰত দানিয়েলে ৰিকুৱেষ্ট কৰিলে কি ৰিকুৱেষ্ট কৰিলে যে যিবোৰ ৰজাৰ খাদ্য এই খাদ্য পৰা আমাক আঁতৰত থাকিবলৈ দিয়ক না কাইণ্ডলি না দয়া কৰি আমাক সেই খাদ্যৰ পৰা আঁতৰত থাকিবলৈ দিয়ক আৰু বেকো যদি জাহোৱাবলা ৰজাৰ খাদ্য যদি তেওঁলোকক নোখোৱায় তেতিয়াহ'লে সেই নপুংসকবিলাকৰ অধ্যক্ষৰ প্ৰতি কঠোৰ শাস্তি আছে তো আপুনি 10 দিন আমাক পৰীক্ষা কৰক না তো সেই ৰজাবিলাকৰ খাদ্য খোৱাবিলাকৰ লগত আৰু আমি কেৱল শাক পাচলি বা পানী খোৱা মানুহৰ লগত তুলনা কৰি চাওঁ 10 দিনৰ পিছত যদি আমাৰ চেহেৰা ডাউন হয় তেতিয়াহ'লে আমাক ইয়াৰ পৰা শাস্তি দিলেই হ'ল বিশেষ মানে তেওঁলোকে একদম প্ৰস্তুত তো बे दानियेला बुंबाय जे बे राजानि खाना जानांगौनिफ्राय जोंखौ रेहाय होदो जोंनो केवल मैगं दै बेफोरखौल' जानो लोंनो होदो होनना बुंदों साधारन माने मैगंनि ओंख्रिल' जोंखौ जानो होदो आरो 10 सान जोंखौ आनजाद नायदो होनना बुंदों बै राजानि खाना जाग्राजों आरो जों साधारन मैगं थाइगं जाग्रा मानसिजों रुजुनानै नायदो सोरनि देहा सोरनि महर मुस्रिया माबायदि जायो सोरनि साइस्थ'आ माबायदि जायो जुदि जों दुर्बल जादोंब्ला जोंखौ कठोर शास्ति होबानो जाबाय होनना बुंदों बिनि बुंनायखौहाय बे खासिफोरनि गाहाया गनायबाय आरो बेबायदिनो आनजाद नायबाय आरो बे बाथ्राखौ मालाबाबो राजानो बे नपुंसकफोरनि अध्यक्ष एबा दैदेनगिरिया राजानो बुङाखै बे बिसोरनि गेजेरावनो मोनसे रादाय खानानै बुंबाय केवल 10 दिनल' नायदों 10 साननि थाखायल'सो बे समखौ होदों दा जुदि जों नायोब्ला जोङो जोंनि गेजेराव हयथ' सोरबा गीता भगवत फरायनाय मानसिबो थानो हागौ ना बिखेखै एभेन्जेलिस्टफोर जों प्रग्रामाव जुदि नायोब्ला आइजोफोरनि सेसनावहाय सासे एभेन्जेलिस्ट दङ बुंथिगिरिया निश्चय बिथाङा गीता भगवतफोर फरायदोंबो जानो हागौ बा जोंहा फादियाबो फरायदों जानो हागौ बेवहाय मोनसे सोदोबखौ बुंनो नागिरदों आङो जिथु खाना बियो मोनथाम रोखोमनि दङ आदारा मानसिनि आदारा मोनथाम थाखोनि मोनथाम रोखोमनि दङ बे समावहाय राजानि खानाखौ मा बुङो गीतायावहाय राजसिक खाना होनना बुङो आरो बे राजसिक खानाया मा
एकदम गरम गरम आरो ना गरम गरम दाउ बेदर अमा बेदर जेसेबां दङ ना जाग्रा बेफोर गरम गरम बथलबो थागोन ना गासैबो थागोन एकदम हाई प्रटिन गोनां बेफोरखौ राजसिक खाना होननानै सेकेन्डआवहाय तामासिक खाना होनना बुङो बेफोरो गितायाव लिरदों दै तामासिक खाना बे तामासिक खानाया मा बेवहाय थाजा थाजा आरो नै लाफा मैगं खानानै लाबोबाय संबाय रुनानै जाबाय जोबोद टेस्ट दङ ना बेवहाय मोनसे मिनारेल दङ ना मा होनो मोनसे केलसियाम एकदम बिराद माने थाजा लाइ मैगंफोर लाबोबाय एवनानै जाब्ला जोबोद गोथाव बेदरखौनो नांलाया बेदरनिख्रुइबो बांसिन बेनिफ्राय केलसियामफोरखौहाय मोननो हायो थ' बे तामासिक खाना सेकेन्डआवहाय थार्डआवहाय साप्तिक खाना होनानै साप्तिक खानायालाय माथो साप्तिक खानाया जाबाय माने सेवनाय बुस्थुफोर माने बासि मैगंफोर मैयानिखौ दिनै जानाय सप्तासेनि सिगांनिखौ दिनै जाबाय बोसोरसेनि सिगांनिखौ दिनै जाबाय ना थ' गल निमुखौ आसार खालामना दोनोब्ला बेखौ जुदि बोसोरनैनि उनाव जायोब्ला उदै सानायाबो गायो होनना बुङोना बेफोरबायदि आरोखि गुन्द्रु बानायनानै दोनो मास मोनसे गाहाम हा सिङाव फबना दोनो कबि बिलाइफोरखौहाय आरो बेखौ फोराननानै जायो बेफोर साप्तिक ना गोजाननिफ्राय साप्लाइ फैनाय नाफोरखौ मैगं थाइगंफोरखौ जानाय बेफोरो साप्तिकआव गोग्लैयो आरोखि माने जौ एमाव होनानै जौ सावना दोनबाय एम्फौ जालायनाय बेफोरखौ लोङो आरोखि ना बेफोर मोनसे साप्तिकआव गोग्लैयो आरोखि एसटिफ्रा बांसिन बाहायो ना जोंनि बर'फ्रा बांसिन लगाय मोनदेर जायो आरोखि साप्तिकखौबो जायो तामासिकखौबो जायो आरो राजसिक खानाखौबो जायो गासैखौबो दानियेला माखौ जादोंमोन केबल तामासिक मैगं थाइगं तामासिक खानाखौसो बियो बे नपुंसक अध्यक्ष एबा खासिफोरनि दैदेनगिरिफोरनिफ्राय बिदोंमोन आरो बेबायदि थाजा थाजा मैगंखौ जानानै बिनि सेहेराया पुरा जोंखोल माखोल जोंफ्लाव माब्लाव जादोंमोन ब्राइटनेसा फैदोंमोन ओरैबायदि मोजां सेहेरा जाबाय गुफुर मदरद जांगिला बे समाव बियो 17-18 बोसोरनि बैसोनि मानसिमोन उथिफुनाय बेबायदि जोङो मोजां हेन्डसाम सेंग्राफोर नुदोंना सिख्लाफोर नुदोंना बेबायदि बिसोरनि देरफुनाय जिथु मोदोमनि गठनफ्रा बिसोरनि जिथु मोखांफ्रा बिसोरनि खानाय गासैबो समायना जोबोद माने हेन्डसाम बै राजसिक खाना जाग्राफोरजोंबो रुजुजाला ओरैबायदि गुफुर गोजा मदद जांगिला जाजोब्बाय माने रावबो फेजेननो हाला मानोना दानियेला जि जायगायावहाय दङमोन बिनि बारान्दानि जिथु रुमा बै जेरुसालेमनिथिंहाय जेरुसालेम गिर्जानिथिंहाय दा नुहुरोमोन बेजोंनो बियो खुग्लुबनानै हान्थु खरायनानै सानावहाय खेबथाम मोनायाव फुङाव सानजौफुआव बियो आर'ज खालामोमोन गावनि थाखाय गावनि लोगोफोरनि थाखाय गावनि इसोरनि गावनि रायजोनि थाखाय गावनि हारिनि थाखाय बियो आर'ज खालामोमोन इसोरा बेजों लोगोसे दं इसोरा बेवहायनो बेखौ सहाय खालामदों आरो बेफोरबायदि राजसिक खाना जेखौनोखि जायोब्ला जेखौनोखि लोङोब्ला बियो अखुसि जागोन सुवा जागोन गावनि देहानि खहा दङ मालाबाबो बियो इसोरखौ दुसिनो थाखाय इसोरखौ दुखु होनो थाखाय बे इच्छा खालामाखैमोन बेवहायनो इसोरा बेजों लोगोसे थानायखाय बेबो इसोरजों लोगोसे थानायखाय बियो गावखौ दबथायदोंमोन गावखौ कन्ट्रल खालामदोंमोन थ' जों बेखौनो बेवहाय दानियेलनिफ्राय मोननो हादों बेफोरबायदि माखासे गुनखौहाय आरो बेबायदि जोङो मोनदों गितफोरनि 55 अध्याय 16 आरो 17 पदआवहाय बुंदों आं हले बा आंनि परियालखौ लानानै फुं मोना सानजौफु आर'ज खालामगोन होननानै बुंदों बियो गावनि बिहिनि थाखाय गावनि गथ'फोरनि थाखाय गावनि रायजोनि थाखाय
गावनि मानसिफोरनि थाखाय बियो आर'ज खालामोमोन ना खेबथाम आर'ज खालामोमोन थ' गधुलि रातिपुवा आरो दिपुर बेलाकु मय मुर दुखुर कथा केकाम होननानै बुंदों दिनै सानसेनि गेजेराव आंनि गथ'फ्रा सोरखौबा हयতো दम होदों जानो हागौ सोरखौबा गाज्रि बेबहार खालामदों जानो हागौ राजानि फिसाफोरखौ मा खालामनो हानो जेबो खालामनो हाया सोरखौबा बुदोंबो जानो हागौ बेफोर इसोरनि बेरेखा पाप मावबाय बिफाया बे खनथाम आर'ज खालामोमोन बेवहाय सिकार खालामोमोन दिनै आंनि बिहिया सोरखौबा हयতো बाहायदों जानो हागौ गाज्रियै थ' बिनि थाखाय बे पाप मावदों बिनि थाखाय बिहिनि जानानै इसोरनाव आर'ज खालामोमोन बेखायनो दायुदजोंबो डेभिडजोंबो इसोरा लोगोसे दङमोन ना थ' बेवहायनो मोनसे इयुथ जिबना मोनसे प्रेसियास जिबन ना बेसेन गोसा जिबन इयुथ जिबना मोनसे क्रिएटिभिटि गोनां जिबन इयुथ जिबना मोनसे एक्टिभिटि दङ ना इयुथ जिबना एक्टिभिटि गोनां मोनसे जिबन मा जिबन बियो मोजां साननो हानाय मोजां मावनो हानाय गोहो बोलो गोनां मोजां रायज्लायनो हानाय मोजां आखल आखुफोरखौ दिन्थिनो हानाय मोनसे बेसेन गोसा जिबन बियो लाइमोन जिबनाव थ' बेनो मोनसे एबिलिटि बे एबिलिटिखौ जोंनि लाइफआवहाय जों बेखौ एप्लाइ खालामनांगौ जों सिगां मोनदोंमोन ना जोङो एप्लाइ खालामनांगौ परामर्श शिक्षा आरो गियान नोंथाङा परामर्शखौ सोलोंनायनि उनाव जेब्ला शिक्षा मोनबाय बे शिक्षाखौ एप्लाइ खालामनानै मोनदों बे शिक्षायानो जादों मोजां साननो हानाय मोजां मावनो हानाय गोहो बोलो गोनां मोजां रायज्लायनो हानाय मोजां आखल आखु दिन्थिनो हानाय बे लाइमोन बैसोआ लाइमोन जिउआ थ' इसोरा गावनि आंगो बिसाफोरनि हृदयावहाय बिनि जिथु गियानखौहाय डिपजिट खालामो होननानै बुंदों ना गावखौ गिग्रा गावखौ फोथायग्रा गावखौ मानिग्रा मानसिफोरनि जिउआवहाय बिसाफोरनि जिउआवहाय इसोरा गावनि गियानखौहाय डिपजिट दोनो जाहाथे बियो गोनांथि समावहाय बेखौ बाहायनो हानाय बायदि जिहुৱাই তেওঁৰ প্ৰতি সন্তানসকলৰ জীৱনত বা জিহুৱাই তেওঁৰ প্ৰতি সন্তানসকলৰ হৃদয়ত তেওঁৰ জ্ঞানটোক ডিপজিট ৰাখে যাতে তেওঁ প্ৰয়োজনীয় সময়ত ব্যৱহাৰ কৰিবলৈ পাৰে না जोबोद मोजां बाथ्रा बेखौ जोङो इउटिलाइज खालामनोबो रोंनांगोन एप्लाइ खालामनोबो रोंनांगोन जे इसोरनि गियाना आंनाव दङ जों जेब्ला बाप्तिस्मा लाबाय गिरिकरन लाबाय इसोरा नोंथांनो आंनो जों गासैनोबो साफ्रोमनोबो बियो मोनसे बोर होदों मा बोर दङ आंनियावहाय आं जुदि एसे मेगन मेसेबनानै देहेन खालामनानै नायोब्ला मिथिगोन बेखौ नोंथांनि जिउआवहाय बाहायनो थाखाय नाजादो होननानै बुंदों ना गंसे न'खरावहाय सासे बिमा बिफा दङमोन आरो बे बिमा बिफाहा सासे हिन्जावसा गथ' दङमोन मोनसे नंथारगौ काहानिखौ बुंनो नागिरदों आङो दे सैथो खौरां थ' बे बिमा बिफाया गावनि गथ'खौ ओरैबायदि जोथोन लायो ओरैबायदि अनो माने जेब्लायबो बेखौहाय गावनि गोरबोआवनो बजबनानै लायो बामनानै लाबाय थायो बिसिनायावनो दोनो मालाबाबो हायाव दोना बेबायदिनो लासै लासै गथ'आ देरलांनो हमबाय बिनि मोदोम लानानै बैसो लानानै देरलांनो हमबाय आरो बिसोरखौ जेब्ला लिङो जोंनाव बार्थडे दङ फै नोंसोरनि परिबारानो फै आरो बिसोर गथ'खौबो लानानै थाङो बार्थडे खुंहैयो गुबुननि गथ'नि बार्थडे बेयाव बिसोरो बाहागो लाफैयो सानसे बिसोरनि बार्थडेआबो खुंनो थाखाय सम जाफैबाय बोसोरसे जाबाय खिन्थु गथ'आ थाबायनो रोङाखै खिन्थु गथ'आ जेनिबो खमि गैया फिजिकेलि मोदोमाव बियो देरदों जिउआव बैसोआव बियो देरलांदों जोबोद समायना जोबोद मदद मोजांथार बे हिन्जावसा गथ'आ जोबोद मोजां अनथावथाव एकदम मस्ट बिउटिफुल होनना बुंनांगोन आरो ना थ'
बेवहायनो बिमा बिफाया ओरैबायदि जोथोन लायो रावखौबो बामनो होआ रावनोबो माने लानो होआ माने गथ'खौ जुदि बिखुङाव बाना लायोब्ला भुलावनो बे गथ'नि गन्थङा दाब्ले जायो होनना बुङो आरोना मानो दाब्ले जायो बामना लायोबा खासथाबनानै लानाय जायो नालाय गन्थङा नांबाय थायो बिखुङाव बेखायनो गन्थङा दाब्ले जालाङो आरोखि बेखायनो मालाबाबो बामा आरोखि गथ'खौहाय ना सरि बानानै लाया आरोखि बानानै लाया थ' बेखायनो बिसोरो सिगांथिंनो लायो फरेनार स्टाइल ना केंगारु बायदि केंगारुना उदैयाव जिथु जलंगा दङ ना उदैथिं सिगांथिंनो बिसोरो मनायाव सोनानै थ्रोब सोनानै बहाबा थानांगौबाबो थांनांगोन अब्ला जेबो माने खस्थ' मोनला गथ'आ थ' जोंनि बर' आइजोफ्रा मा खालामो बिखुंथिंनो बानानै लागोन आरो ना गन्थं दाब्ले जायो ना मोखाङा दाब्ले जालाङो जेबो मिथिला ना गोदनायानो खेंख्रा जालाङो जेबो मिथिला थ' सोरबा नुनायासो खोन्थाना होबाय हनै गोदनाया खेंख्रा जाबाय होननानै थ' जियानो जाया आंबो सासे बिफा जानायखाय मोनसे एक्सपिरियेन्सआ फैदों आरोखि ना थ' बेखायनो प्रेक्टिकेलाव लानानै फैदों थ' बोसोरसे जाबाय बे गथ'आ थाबाया 1.5 बोसोर जाबाय गथ'आ थाबाया बिमा बिफाया सिन्था जाबाय मा जागोन दालाय जोंनि गथ'आ देरबोदों बामनो हाया जाबाय बानोबो हाया जाबाय आरो हायावबो जिराया उन्दैनिफ्राय सर' गैया हाखौनो गानो नागिरा बिसिनायाव दोनब्लाल' जिरायो ना नै बेफोरबायदि आराम लानांगौ जोथोन लानांगौ थ' मा जागोन बोरै थाबायहोनो हागोन जोङो मालायनि गथ'नि बार्थडेखौल' खुंबाय थानोसै मालायनि गथ'नि बार्थडेनि प्रग्रामावल' जों रंजाबाय थानोसै गावनि गथ'नि बार्थडेखौ जों बोरै रंजा बाजा खुंनांगौ जाखो ना थाबायनो हायाखै बोसोरसे जाबाय बार्थडे खुंबाय अब्लाबो दुखुजों आर'ज खालामहोबाय जाहाथे जोंनि गथ'आ थाबायनो हायो ना फाद्रिनो खावलायबाय ना थ' 1.5 बोसोर जाबाय थाबायनो हायाखै मानबायनो हमबाय खिन्थु थाबायाखै बोसोरनै जाबाय थाबायनो हायाखै बांसिन सिन्था जाबाय बिसोरो आर'ज खालामबाय बिमा बिफाया गथ'खौ फुथुनानै उपबास आर'ज खालामबाय ना आर'ज खालामनानै बिसोरनो मोनसे नलेज होबाय गियान होबाय बे गथ'खौ बिबार बारियाव लाना थांबाय गावसोरहा मोनसे फ्लावार गार्डेन दङमोन बे बिबार बारियाव लांनानै थिग आगानसे आगाननै आगानथाम डिस्टेन्सआव बिमा बिफाया थाबाय बिफाया हिन्जावसा गथ'खौ लानानै दङ आरो बिमाया मोनसे जोबोद समायना बिबारखौ खानानै दिन्थिबाय गावनि फिसा आंनि फिसा आइसना बे बिबारखौ लांफैलाय होननानै बुंबाय जोबोद गोदै रावजों ना आरो गथ' मानसिफ्रा बिबारफोरखौ मोजां मोनो ना रावबो मोजां मोनै गैया जेब्ला आगानसे आगाननै आगानथाम डिस्टेन्स लांफै होनना बुंनायावहाय ओरै एसे फोलाव हरबाय आगाननै स्टेप होबानो मोनगोन आरो बिफाया बुंबाय थां आइसना थां लायथां आंनो नांगौ थांलाय लायथां ना आरो बे गथ'आ गिनायखौ बावगारनानै गुबुनथिं नायनायखौ बावगारनानै बिमानि बे लिंहरनाय आरो बे मोजां समायना गाब गोनां बिबारखौ लायनो थाखाय बियो थाम-थिम जाबाय आरो बियो आगानसे आगाननै बिफानि आखाइनिफ्राय बिफाया बामना लानायनिफ्राय बियो ओंखारख्लायबाय हायाव आरो बियो आगानसे आगाननै होनानै मिनिनानै हानहरबाय आरो आगानथामसे आगानब्रैसेनि उनाव माने फासयनानै फैबाय बिफाया आरो बुंबाय आइसना आंनो लाबो बे बिबारखौ आंनो लाबो थां बाबानो हैथां आरो बिफानो जेब्ला हैदों आगाननैनि जायगायावहाय आगानब्रै होबाय थाबायनो हमबाय खुसि जाबाय बिमा बिफाया माबायदि इसोरा बिसोरनो गियान होदों गावनि गथ'खौ थाबायहोनो थाखाय ना कुनु रुगिया गथ' नङा बेमारि गथ' नङा बेहा मात्र गिनाय दङमोन आरो मोनसे हाखौ गानायनि मोनसे सर' गैयामोन बिबार बारियाव लांनानै बेबायदि मोनसे नलेज होबाय थ' बे भेराइटिस कालार ना बिबार बारियावहाय थायो आरो बे गथ'आ हारसिंनो गुबुन गुबुन कालारनि बिबारखौबो खानानै गावनि बिफानो गावनि बिमानो बियो होफैबाय बेबायदि मोनसे गेदेरथार रंजानाय बे बिमा बिफानि जिबनावहाय सफैबाय बिसोर उपभोग खालामबाय थ' गमायनो बे न'खरावहाय बे गथ'आ फिजिकेलि
मेन्टेलि स्पिरिचुवेलि गासै बिथिङाव बृद्धि जाबाय साक्सेस जाबाय ना थ' बेबायदि जोङो जुदि बाइबेलावहाय नायोब्ला जों बेखौ नुनो मोनो लुकासनि 2:52 सिरियावहाय मा बुंदों जिसुआ गियानाव बैसोआव इसोर आरो मानसिनि नुनायाव अनुग्रहआव देरलांबाय थाबाय होनना बुंदों जिसुआबो उन्दैनिफ्रायनो गियानाव बैसोआव मानसिनि नुनायाव आरो अनुग्रहआव बियो देरलांबाय थाबाय एखे अबस्थायाव थाबाय थानायखौ जों मानसिया बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ हास्थायोना हास्थाया जों देरलांनायखौ बृद्धि जालांनायखौ जों लुबैयो गियानि जालांनायखौ शिक्षित जालांनायखौ गोरों गोरा जालांनायखौ संसाराव आइडेन्टिफाइ खालामनो हानायखौ माबा मोनसे संस्थापन खालामनायखौ बिमा बिफाया लुबैयो समाजनि गागिफ्रा लुबैयो दानि सेंग्रा सिख्लानि भबिष्यत जिबनखौहाय बे सेंग्रा सिख्लाफ्रानो बे मण्डलिनि सम्पति ना बेकबन ना थ' बिसोरनो सानसे बे मण्डलिखौ दैदेनगोन फसंनानै लाखिगोन ना जुदि उन्दै बैसोआवनो हाबा जायोब्ला मा जागोन बेफोर मोनसे समाजनि हेंथा समाजखौ गुबुंले खालामो हारि जौगानायाव मण्डलि जौगानायाव न'खर जौगानायाव बेक्तिगत जिबनखौ लुखांनायाव बियो हेंथा होयो गोदाव सोराव खालामो थ' इसोरनि बोसोना बेबायदि जोंखौहाय बानजायदों थ' इसोरनि बोसोना जोंनि हृदयाव थायोब्ला ना इसोरनि बोसोना जोंनि हृदयाव थायोब्ला जोंखौ इसोरा रैखाथि होगोन आरो गैयाब्ला बियो रैखाथि होआ ঈশ্বৰৰ বাক্য আমাৰ হৃদয়ত থাকিলেহে ঈশ্বৰে আমাক ৰক্ষণাবেক্ষণ দিব যদি নাথাকে তেতিয়াহ'লে তেওঁ নিদিয়ে জব 28 অধ্যায় 19 পদ জবनि 28:19 सिरियावहाय बुंदों दाम गोसा थपास आरो सना गुबैयाबो गियानजों सुनाय जाया होननानै बुंदों ना एसे मोजां बोसोन पद्मराग बाखरतकैयो गियानर मूल्य अधिक होननानै बुंदों बे गियाना गासै बुस्थुजों जिकुनु बुस्थुजों माने सुनाय जाया होननानै बुंदों आं बे जोबथारनायाव फैबाय जे सासे मिशनारि दङमोन अर्थात एभेन्जेलिस्ट दङमोन सानसेखालि बियो मोनसे जायगायावहाय एभेन्जेलिस्ट खालामनो थांबाय आरो गंसे गारियावहाय अट'आवहाय गाखोलांबाय जेब्ला बे मोनसे गामि सहैबाय एसे हाजो सेरावहाय आरो बे अट' ड्राइभारखौ बुंबाय नोंथाङा एसे थाथ' आं जि गामियाव थांगोन बे गामिखौ सिनाया आं बेयाव एसे सोंना फैनि अब्ला बुंबाय आंहा बेयाव बेगा दङ गारियावनो नोंथाङा एसे नायदो आरो बे बेगावहाय साबधान दे सना रुफानिख्रुइबो बेसेन गोसा बुस्थु दङ मोजाङै नायदो जाहाथे बेखौ रावबो लाङा बे एभेन्जेलिस्ट मिशनारिया बुंलांबाय आरो बे अट' ड्राइभारखौहाय मा जानो हागौ सना रुफानिख्रुइबो जुदि बेसेन गोसा बे बेगाव दङब्ला आं अट' सालायनो दरखार गैला ना बेयावथ' निस्सय बिनि सायाव मा जानो हागौ डायमन्डआनो जानो हागौ बेखौ जुदि आं मोनोब्लाथ' आं अट' सालायनो दरखार गैला आंहा लाइफ बनिखाबाय बेगखौ लानानै बियो हाग्रायाव खारलांबाय हाजोथिं ना बे मिशनारिया नुबाय बे गावनि बेगखौ लानानै अट' ड्राइभारा खारलांबाय बे सोंनायखौ नागारनानै बिनो खिथु खिथु बेबो होसोलांबाय आंनि बेगखौ लांबाय बियो आं बेखौ नायनो नेनोसो होदोंमोन थ' होसै मोनसे हाजो सेर खारनायावहाय हाजोनिफ्राय दुद्रु गाहायाव गोलैहैबाय आखाइफ्रा दोलादों आथिंफ्रा दोलादों मोखांफ्रा दोलाबाय बे अट' ड्राइभारहा आरो बेबो ओंखारै बे बिनि खाथियाव सहैबाय बेगा फारसेथिं मानसिया फारसेथिं गोग्लैनायावहाय बे लासैनो मानसिखौ बोखांहैबाय आरो बियो गावनि फालि दङमोन बेबायदि गामसा बिसिनानै बेखौ हुगारना होदों आरो मोजां खानानै होदों आरो बे अट' ड्राइभारा बुंबाय आं नोंनि बेसेन गोसा बे बेगखौ लानानै आं खारदों आं खावदों नोंथाङा आंखौसो अनदों माथो आंखौ बुनांगौ आंखौ खास्ति होनांगौआ आंखौ गुबुन रायजोफोरनि आखायाव गथायना होनांगौआ पुलिसनियाव गथायना होनांगौआ नों आंखौ अनदोंसो माथो होननानै नङा बेयाव जेसेबां बुस्थु दङ बेसेन गोसा बिनिख्रुइबो बांसिन नोङो मुल्यबानसिन बेसेन गोसासिन होनना बुंबाय बेखौ जोथोन लासिनबाय माथो दंमारो सार बेवहाय होनना बुंबाय औ नंगौ सना रुफा डायमन्डनिख्रुइबो बेसेन गोसासिन दङ होनना बुंबाय आंथ' डायमन्ड दङ साननानैसो आं बेखौ लानानै खारदों
थ' बुंबाय बेयावहाय इसोरनि बोसोन दङ मा दङ गोथार बाइबेल इसोरनि बोसोन दङमोन बे बेगावहाय ना बे बयनिख्रुइबो दाम गोसासिन ना सना रुफा डायमन्डनिख्रुइबो बेसेन गोसासिन बेनो गसपेल होबाय बे ख्रिस्ट'खौ मोनबाय बासायजानायखौ मोनबाय जिबन मोनबाय जोबनो गैयै जिउनि एक्टियारखौ मोनबाय बियो बे एभेन्जेलिस्टनि गेजेरजों माबायदि बिदिब्ला नायदो बिनि जिउआवहाय बेसे गिदिर मोनसे रंजानाय फैबाय ना बेखायनो जबनि 28 अध्याय 28 पदआवहाय लिरदों इसोरा मानसिखौ ना इसोरा मानसिफोरखौ बेबायदि होनबाय गियानि जादो नोंसोरो फोरबोखौ खुलुमथारदो इनायनिफ्राय एरखेदो होननानै बुंदों इनायनिफ्राय एरखेदो इसोरनि बोसोनानो गियाननि बाथ्रा इसोरनि बोसोनानो गियाननि बाथ्रा इसोरनि बोसोनानो बयनिख्रुइबो देरसिन बोसोन गोनां मा इसोरनि बोसोनानो देरसिन बेसेन गोनां सम्पति बेवहायनो नोङो परामर्शखौ लायोब्ला आरो सोलोंब्ला सानसे गियानि मानसि जाथारगोन बे बोसोननि गेजेरजों जों गासै लाइमोनफोरखौ गासै जोहोलाव सिख्लाफोरनो बेयाव जुथुम फैनाय गासै इसोरनि आंगो बिसाफोरनि सायाव इसोरा बोर होथों इसोरहा गौरब जाथों इसोर बिफा बिसा आरो गोथार जुलिनि आमेन